बे समाव जोङो धेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 22थि खुंगा बे साननैनि हाबाफारिखौ खुंनाय बे गेवलां मेलाव जों दंफैयो आरो बे गेवलां मेलनि आलासि बायदियै सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि बे समाव जों दङ बिथांखौ गिबियावनो जों बरायनाय थाबाय। गिबियावनो बाथौ बिबुंथिसिम आङो खुलुमग्रोबाय। बे समाव नोंथाङा दिनैनि हाबाफारिनि गाहाय आलासि बायदियै सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय जोंनि गासिबो बाथौ धोरोमारिया बेसेबांखिनि जौगानाय लाबोदों होननानै नोंथाङा सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जानानै फोरमायनो नागिरदों? आङो बेखौनो फोरमायनो नागिरदों जे सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनैसिम गोबां खामानि मावबोदों आरो मावबाय थालांनो थाखाय जोङो नाजालांदों। बेनि गेजेराव जोंहा ओरैबायदि मोनसे मोजां फैगासिनो दङ जे जोङो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बे बाथौ धोरोमनि बागै जोङो मबाइलाइज खालामदों, फोसावहैदों आरो बेनि लोगोसे गोबां सुबुंफोरा बाथौ धोरोमखौ मोजां मोननानै दिनै लैहोर लैहोर फैनो थाखाय आवगायबोदों। बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिमबो गोबां रोजा रोजा साबायखर बावदों आरो जोङो सनितपुर जिल्ला जानानै जोंहा बेनो मोनसे मोजां सुबिदा जादों जे जोङो थांनाय नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ जोङो घरामारि बियाबनि सिङाव थानाय आगाबारि गामियाव जोङो गाजा गोमजायै सनितपुर जिल्लाया बे गोथार बाथौ सानखौ खुंफुंलांनो हादों। बेखौ नुनानै गोबां रायजो राजाया बाथौ धोरोमनि फारसे गोसो गोथारै गंलायबोदों आरो बिथांमोना फैनायनि लामायाव दं होननानै जोंनो गोबां फोरमायहरनाय जादों। सनितपुर जिल्लायावहाय बाथौ धोरोमखौ मोनसे मुलुगनां धोरोम हिसाबै जौगानायावहाय नोंथाङा सनितपुर जिल्लानि सासे आफादगिरि जानानै माबायदि राहा बा माबायदि गोदान गोदान थांखि लादों होननानै नोंथाङा फोरमायनो नागिरदों? जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो बाथौ धोरोमखौ मुलुगाव लानो थाखाय जोङो गोबां नाजालांदों आरो नाजाबाय थादों जे जोङो जि जायगायाव बाथौ धोरोमनि जेबो गैया बे जायगायाव हाबनानै जोङो बाथौ धोरोमखौ फोसावनायजों लोगोसे मुलुगाव जोङो लानो थाखाय जिल्लानि जानानै जोङो गोबां नाजाबाय थादों आरो बे नाजानाया अरायबो थाबाय थागोन। बे हाबाफारियाव फैनानै दिनै नोंथाङा माबायदि अनुभब जादों जे जोंनि बाथौ धोरोमा धेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय माखासे गामिफ्रा गोबां जौगानाय फैदों, बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? आं दिनै नैबे धेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 22थि बे सावरायमा मेलाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेयाव दिनै गोबां सुबुंफ्रा थुबुर जादों आरो बिथांमोना बाथौ धोरोमनि फारसे जि आलासिफोरनि बिबुंथि बे बिबुंथिखौ बिथांमोना गोसो गोथारै गनायनानै खोनासंदों आरो खौसेनो ज' जानानै दिनैसिमबो बे समसिमहालागै बिथांमोना दाबो धैर्यनि गेजेरजों आलासिफोरनि बिबुंथिखौ खोनासंनानै दंबाय थायो। आं बिनि थाखाय बिथांमोननिसिम आंनिफ्राय सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जानानै रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननिसिम आङो अरायबो बेबायदिनो बाथौ धोरोमखौ जौगालांनाय लामायाव आवगायलांगोन बेखौ आङो मिजिंथिदों। सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरिया जोंनि बाथौ बिमुसुराव